नैबे बमाखौ गावनो थाखायहाय रेडि खालामबाय आरो बेयावहाय टटेल दं जाहैबाय 234टा दङ। ओमफ्राय दा बेखौ मानो गावगोन होनना बुंब्ला दाख्लै बावैसो 31 नं सिडली समस्ति हिसाबैहाय उफ्रा बिसायख'थि जानानै थांबाय। दा सार निर्मल कुमार ब्रह्मआ देरहाबाय। दा सफैबाय नै सार निर्मल कुमार ब्रह्म। दा गोबांथार बेवहाय नै जिरायफैबाय। ओरैहाय ओंखामफ्रा मोनजेनबाय आरो ओमफ्राय नै ओरैहाय बेदरफ्रा फुरा मोनजेनबाय आरो नै नायदो बेयावबो गासिबो बेदर आरो नै बेयावबो बेदर बेयावबो बेदर ओमफ्राय ओरैहाय लाब्रा संदों। दा बैजोंहाय जायफ्रा अमा जायो बिसोरनि थाखायहाय दाउ एवदों आरो ना बिसोरनो एवदों मालाय गावसोरनो एवदों नै सब रेडि हয়েছে मुर्गी ना अ नै इयाव दाउ आरो अमा जायिफोरनि थाखाय गावगासिनो दं। दा बेयावहाय ओंखामफोरखौ राननानै हरगोन आरो दा बेयावहाय राननानै होनाय जागोन नै दा लाइन बाय लाइन बेबायदि खालामनाय जाहैबाय। ओमफ्राय ओरै ओंखाम संग्राफ्रा संगासिनो दङ। ओमफ्राय नै बेयो जादों जाहैबाय खैला मैलानि जिथुनाखि ब्लक अफिस गोदान। दा बेयावहाय दाख्लै बावैसो देरहानानै थांनाय सार निर्मल कुमार ब्रह्मखौहाय दिनैहाय बरायनायजों लोगोसे माने गोबांथार आजावनानै लागोन। लोगोसे दंफैयो गोबांथार प्राइमारिनिफ्राय ब्लकनिफ्राय इयुननिफ्राय दंफैयो। दा दिनैहाय सारखौहाय बरायनायजों लोगोसे आजावनानै लागोन। दा बेबायदि आरोखि दा आं एसे देखायनि सारा सफैनानै दङ नै गोबांथार नै रायजो राजाफ्राबो नै सारियाव दं। আৰু ইউথ কমিটিৰ আমাৰ নেশ্যনেল প্ৰেচিডেণ্ট ছেক্ৰেটাৰীৰ লগত তেখেতৰ কৰ্মবৃন্দসকল আৰু 10টা BCDCৰ চেয়াৰমেন ভাইচ চেয়াৰমেন আৰু 10টা প্ৰাইমাৰী প্ৰেচিডেণ্ট ছেক্ৰেটাৰী আৰু তেখেতৰ অঞ্চলৰ এই সভাত উপস্থিত হ'ব পৰা কৰ্মবৃন্দসকল আৰু লগতে গাঁওবুঢ়া আছে, এক্স MDP আছে, এক্স চাৰ্ভিচ হোল্ডাৰ আছে আৰু বহুতো আৰু বিকল্পবিয়াসকল আছে। তেখেতসকলক আহ্বান কমিটি আছে, কমিটিৰ প্ৰেচিডেণ্ট ছেক্ৰেটাৰী তেখেতৰ নেতৃবৃন্দসকল আছে। दायो सारखौहाय बेबायदिनो आर'नाइ सोनायजों बरायनानै लादों। बेबायदिनो प्राइमारिनिफ्राय इयुथनिफ्राय गोबांथार बेबायदिनो सारखौ बरायगासिनो दं आरो दायो आर'नाइ सोनायजों। दा बेबायदिनो जोबनो गैयै आर'नाइ सोनायजों बरायदों आरो दायो निस्मा युथ ब्लकनिफ्राय गांसे आर'नाइजों सारखौ बरायदों। दा ओंखाम जाहोनो नागिरबाय नै फुरा लाइन थाबाय आरो ओंखाम जानाय टाइमाबो बारा जाबाय। दा ओंखामखौ राननानै हरगासिनो दं आरो नै रानगासिनो दङ नै ओरैहाय नाजावग्राफ्रा नाजावदों। अमा बेदर नै लाब्रा ओमफ्राय नै ओरैहाय दाउ बेदरनि आरो ओरैबो अमा बेदर माथो दाउआ बैजोंसो जागोन।
दा ओरैहाय आजावना लाबोनानै जाफैलाबाय आरो जाफैग्राफ्रा दा खायफा लाइनाव दङ नै आजावगासिनो दङ आरो ओमफ्राय खायफा दाबो मिटिङाव दंगासिनो मिटिं जोबथ'वाखै नालाय दा बिदि आरो